भिडिअ बानायनानै भाइराल खालामनो बै मानसिखौथ' सिनायगोन ना बै सेंग्राया जिसुनाखि दायो गोथाङै दं बिमा जायो नोङो ना बिमा जायो ना बे सिख्लानि नामा मा नाम सिख्ला नामा फिसाजोना जोनो हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय नोंथांमोना ससे इन्ट्र' भिडिअ आरो बेजों लोगोसे थाम्बनेल टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ नङा होमब्ला जिथुनाखि सानै सेंग्रा सिख्ला बा मोनाबिलि समावहाय बोरैबा लोगो मोनलायनानै गामिनिनो जायगानिनो होनना मिथिनो मोन्दों ओमफ्राय लोगो मोनलायनायाव दसे रायलायनायखौनो माने सोरबा मानसिफोरा बिसोरखौ हमनानै हान्थुखौ रायनानै बुनानै भिडिअ खालामनानै भाइराल खालामनानै बै सिख्लाया गावखौनो गाव माने जिउ फोजोबनानै लाबाय आरोखि स' लोगोफोर जाय बिथाङा चिरांनि टप होननानै जों माबाखौ जों भाइराल खालामनायखौ नुनो मोन्दों दा बिथाङा नामखौ सोलायनानै लाबाय जानांगौ फेसबुकआवहाय बेलेग ओंखारो आरोना एक्जेक्टलि आं दायो बिथांनि नामखौ बुंथ'नाय नङा ओरैनो नायनोब्ला बेलेग नाम ओंखारो आरोखि चिरांनि टप होनब्ला माने फैला आरोखि ओमफ्राय जिथुनाखि गोबां मानसिफ्रा टेग खालामनाय थायोना चिरांनि टप होननानै टेग खालामनाय थायो बैफोरबायदिखौ माने टाच माने थुयोब्ला बै बेलेग नामा ओंखारहैयो आरो एक्जेक्टलि आं बै मानसिया नंगौना नङा बेनि थाखाय आं बै माबाखौहाय होनाय नंला मानो होनब्ला बिथाङा बा नंगौना नङा होननाय जायो आरोना खिन्थु बै बेलेग मानसिनि माबाया ओंखारहैयो आरो चिरांनि टप होननाय टेग खालामनायाव थुयोब्ला स' लोगोफोर जोबोद दुखुनांथाव नङा होमब्ला दाय मोन्दों होननानै बा माबा मोनसे मोन्दों होननानै डाइरेक्टलि बेफोरबायदि भिडिअ बानायनानै भाइराल खालामैया मोजां आरोखि जिथुनाखि नोंथांमोना अबावबा बेफोरबायदि मोनोब्ला नांगौबा जायगायावनो रायलाय सोंनाय फिननाय खालाम मोजाङै खिन्थु बेफोरबायदि भिडिअ खालामनानै सासे लाइमोननि जिउआ ना सासे मानसिनि जिउखौ फोजोबनाया मोजां जायाखै आरोखि बेखौ मोनोब्ला नोंथांमोना मा सानो मा खालामनांगौ आंनि बायदिबाथ' बेफोरबायदिखौ गोगोम साजा होनांगौ आरोना मालायनि लाइफखौ मा बिथांनि न'खराव बिब' बिनानाव बिमा बिफा गैया नामा जाय भाइराल खालामग्रा ना सानसे नोंनि न'खरावबो सोरबा सिख्ला नोंनि बिनानाव बा बिब'आ सोरबा सेंग्राजों रायलायोब्ला बैफोरबायदि सोरबाफोर लोगो मोननानै बुनानै बा सेबनानै बेफोरबायदि भिडिअ खालामनानै हगारोबा मा नों मोजां मोनगोन नामा बेफोरबायदि जायो आरोखि दा जिथुनाखि जाय सिख्ला बेफोरबायदि भाइराल खालामजादोंमोन बे सिख्लायाथ' दा बे बुहुमाव गैलिया नङा होमबा आरो बिनि बिमाया मा बुंदों नोंथांमोना गोसो होनानै खोनासङोब्ला निसय मिथिगोन आरो बुजिगोन आरोखि स' लोगोफोर जाय सिख्ला जिउ खोमाना लादों गावनि बेसेन गोसा जिउखौ नङा होमबा बे सिख्लानि बिमाया मा होनदों बिथांमोना बेखौ मोजाङै खोनासंनानै ला गामियावबो माबाबाय बुबाय फेस्ला खालामखांबाय रायलायखांबाय आरो रायलायखांनानै दा न'आव हारसिंनो बिदि जाना थाबाय आरो नोंसोर मिथियाखैमोन बिदि जादोंमोन दा फिसाजो खैजोन दं फिसाजोआ बेल'सो ना बिराद दुखु जाबायना दा बिमा जायोना नोङो बिदि नायनांगौ बिमा जायो नोङो ना बिमा जायोना बे सिख्लानि नामा मा नाम सिख्ला नामा फिसाजोना जोनो जोनो बेसेबां क्लासाव फरायदोंमोन
होनो गारबाय गारबायना बेसे गोबाव जाखोमोन गारनाया माबा बोसोरनैफोर ओमफ्राय बिनि जाथाय जानायनि सिगां माबाफोर जादोंमोन नामा बिदिनो होनो बेरायनो थांनायावहाय होनो गामिनिफ्रा होनो बुनानै लाबोदों आरो बोरै जादोंमोन बिदिनो होनो बेलेग सेंग्राफोर माने बेरायहैदों ओमफ्राय बै माबायावहाय होनो बेरायहैनानै माबा रुम बुंलायबाय थादोंमोन दा गामि मानसिया माबा खखा सानो थांनायफ्रा नुनानै होनो बुनानै लाबोबायनो आरो होनो बुयै इयाव गामियावबो माबाबाय होनो बुबाय मानानै बुनानै न'आव होनो लेंबोबाय आरो ओमफ्राय मा खालामखो लेंबोनायनि उनाव मा जाखो माबाय बुजायबाय होनो पुलिसफोर फैबाय बुखालिनि मोनायाव पुलिस फैदोंमोन ओमफ्राय इसोर होनो बे सेंग्राफ्रा ओरैनो न'नि मानसियानो लाबोबाय आरो बिसोरो होनो लेखा फेखा होनानै जोब्बाय आरो फायसा खालामखांबाय रायज्लायखांबाय आरो रायज्लायखांनानै दा न'आव हारसिंनो बिदि जाना थाबाय नोंसोर मिथियाखैमोन बिदि जादोंमोन दा फिसाजो खैजोन दंमोन फिसाजोआ होनो बेल'सो ना बिराद दुखु जाबायना दा फिसाजो हारसिंना फिसालाबो दं फिसाला साबेसे दङ होनो सानै होनो देरसिन आरो दुइसिन होनो बियो माने माबा गेजेर ना गोसोखौ माबायदि मोनदों दा मोजां मोनो आरो लोगोफोर नोंथांमोना बिमानि खुगानिफ्रायनो मिथिनो मोनबाय बिमाया जोबोद दुखु जायबाबो दुखु मोनखागोन नङा होमबा गावनि फिसाया दिनै गावनि बेसेन गोसा जिउखौ फोजोबनानै लानांबाय लाजिनायजों गिनायजों नङा होमबा दा जाय सुबुङा बेफोरबायदि भाइरेल खालामदोंमोन मिथिया हसिया सोङा हसिया ना दिनै बे मानसिया सेंग्रा सिख्ला लोगो मोनलायना ओरैनो लामायाव रायलायनाय दों होननानै जोङो सासे बिक्तिया कमेन्ट खालामनायखौ जों नुनो मोनबाय नोंथांमोनाबो स्क्रिनाव नुखाबाय नङा होमबा स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालाम आरो जाय मानसिया बेफोरबायदि भाइरेल खालामदों बे मानसिखौ नोंथांमोना दाबायदियाव मोनोब्ला मा खालामनांगौ नोंथांमोना कमेन्ट खालाम आरो जाय आंनिफ्राय बुंनाया जोबनायाव बेखौनो आं बुंनो सानो जाय सेंग्रायाथ' दायो गोथाङै दं बा जाय बिथाङा सेंग्राया माबादोंमोन हमजाफादोंमोन बा बुजाफादोंमोन बा लासिंसिं खालामजाफादोंमोन भिडिअ खालामजाफादोंमोन बै सेंग्राया दिनैनि दिनाव आखाइ थिखांनांगौ जेन'ब्ला बै जाय मानसिफोरमोन दायनिगिरि भिडिअ बानायदोंमोन बा बुदोंमोन सेबदोंमोन बैसोरखौ केस होनो थाखाय बै गोरिब न'खरनि मानसिजों ज' जानानै माने केस होफानांगौ आरो जाय मानो होनबा बै सेंग्रायाथ' मिन्थिगोन ना सोरमोन मानसि बुग्राया बा उल्थां फाल्थां सेबनानै बुनानै बा भिडिअ बानायनानै जाय मानसिया भिडिअ बानायनानै भाइरेल खालामदोंमोन बै मानसिखौथ' सिनायगोन ना बै सेंग्राया जिनाखि दायो गोथाङै दं बैयो माने रायजो राजा लानानै बा पुलिस केस होनानै बैसोरखौ जेल जाहोनांगौ आरो आंनि साननाया स' लोगोफोर नोंथांमोननि साननाया माबायदि थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय